खुलुमबाय गासैखौबो आरो आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। जोंनि लानाय मोनसे डिसिसना माबोरै जोंनि जिबनखौ सोलायहोनो हागो बेखौनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोननो खिन्थानो नाजादोंगोन आरो बेयाव सिम्पल मोनसे फिसा स्ट'रि नोंथांमोना खोनासंग्रो बेखौ खोनासंबानो नोंथांमोना मिथिगोन जे जोंनि फिसा फिसा किसुमान डिसिसनानो जोंनि लाइफखौ माबोरै चेन्ज खालामनो हायो। एक्चुअली रबि होननाय सासे सुबुं दंमोन जाय खोब फिसा मोनसे खामानि मावोमोन कम्पानियाव आरो बै रबिया खोब इमानदारियै रावखौबो थगायालासेनो जिखिनि गावनि खामानि बे खामानिखौ मावनानै जि रां मोन्दोंमोन बे रांजों थोआनो न'खर सलायनो। न'खराव सासे बेमारि बिमा आरो बिनानावनि फरायनाय लोगोसे भबिष्यतआव बिनानावखौ हाबाबो हरनांगोन बेफोर सिन्थायावनो थाबाय थानायावनो बोसोरनै बोसोरथाम गलांबाय। नाथाय थाखाया थाइसेबो जमा जरि गैया। जि मोन्दो जायै लोङै बियो सलायगासिनो दंमोन आरो बिदिनो बोसोरथामनि उनाव सानसेखालि कम्पानिफोराव गेदेर गेदेर अडिट जाबाय थायो। अडिट जाबाय थायो माने जि मालिकफोर फैनानै कम्पानिनि हिसाब निकासफोर खालामो आरो बै समाव बै रबिनि आखायाव मोनसे ओरैबायदि फाइल आखायाव गोलैयो जाय फाइलाव बै कम्पानिनि जाय जिएममोन बै जिएमनि किसुमान फ्रड केस जेराव बुहुत माने लाख लाख रां बियो थगायनानै फानखुमानाय माबाफोर बुस्थुनि माने मोनसे फाइल डाटा मोनसे बियो मोनो आरो मोननायाव बे बाथ्राखौ जिएमआबो मिथियो जे बैनि डाटाखौ दि रबिया मोनदों होननानै। आरो बै रबिखौ जिएमआ गावनि जि केबिन बै केबिनाव लेंहरो आरो लेंहरनानै बै रबिनो मोनसे फैसाजों रांजों बुंनानै थानाय बाक्सा मोनसे होयो जेराव 50 लाख रां दंमोन आरो बै जिएमआ बुङो जे नों बे फाइलखौ जुदि खोन्थिना होयोबाथाय नोङो जेबो मोननाय नङा आरो नोङो माने जनजादावसो गोलैगोन आं पुलिस केस होगोन बा माबाफोर बेफोरबायदि सिगियो आरो जुदि नों खोन्थायाबाथाय बै फाइलखौ डिलिट खालामोबाथाय नोङो बै 50 लाख राङा नों ला नोंनि गासै टेनसनफोरा फ्रि जाजोबगोन। जा बिमानि जि बेमार आजार बेफोरखौबो नों सिकित्सा खालामनो हागोन आरो लोगोसे नोंनि बिनानावखौबो मोजाङै फरायहोनो हागोन। बुहुत सिन्था खालामबाय रबिया जनानै आरो लास्टाव बै रांनि बेगखौ लानानै बेयो बाहेरायाव ओंखारलाङो आरो ओंखारलांनानै सिद्दा थाङो बै एमडिनाव आरो बै एमडिनाव थांनानै बै फैसानि बेगखौ होयो होनानै बुङो जे बे रांखौ आंनो जिएम सारा हरदो आरो जिएम सारनि मोनसे फाइल आंनाव दोङो आरो बै फाइलखौ डिलिट खालामनो थाखाय बेखिनि रांखौ बिथाङा आंनो हरदो आरो बिदि जेब्ला खुलायै एमडिनि सिगाङाव खोन्थायो एमडिया मिथिनानै लोगो लोगो पुलिस लेंहरनानै बै जिएमखौ एरेस्ट खालामनानै लाना थाङो आरो बै रबिखौ ओरैबायदि मोनसे मोजां पस्टआव होयो जेराव बिनि दरमाहाया जेसेबांमोन बिनिख्रुइ ट्रिपल माने बांसिन बै दरमाहाखौ बारायनानै होयो आरो बिनि उनावनो बै रबिया गावनि जिबनखौ एसे माना मोजाङै सलायलांनानै फैसा पातिबो एसे जमा जरि खालामनो हानायसै। गतिके नोंथांमोना साननानै नाय बे स्ट'रिनियाव जि आं स्ट'रिखौ खोन्थादों बेयाव रबिया जुदि बै जिएमनि बाथ्राखौ खोनासंनानै बै 50 लाख रांखौ लानानै न'आव फैनाय मोनबा बै 50 लाख राङा सप्तासेयावबो जोबनो हानाय मास मोनसेयावबो जोबनो हानाय बा साननैयावबो जोबनो हानाय खारन बिमानि बेमारा माबायदि आरो बिनानावखौ हाबा खालामनाय हाबा हरनाय लोगोसे फरायहोनाय बेफोर खरसाया सब जोबजोबगौमोन। नाथाय दा कम्पानियाव बियो जा डिसिसनखौ लादो बै डिसिसना जाबाय पार्मानेन्ट सलिउसन आरो बै पार्मानेन्ट सलिउसनानो जाबाय जे बिनि सेलारिया दरमाहाया गोबां मोनबाय आरो लोगोसे बियो पार्मानेन्टै बै दरमाहाखौ मोनबाय थासिगोन बोसोरै बोसोर बियो प्रमसनबो मोनगोन। बिनि थाखायनो बै डिसिसना बांसिन मोजांसिन। गतिके लोगोफोर नोंथाङा बा आंहा जिउआव गोबां ओरैबायदि खैफोद फैयो बा किसुमान लामा मोननै
जोंनि मेगन सिगां नुजाफैयो बै लामा मोननैयाव अबे मोनसे लामाजों जों थांनांगोन बे जाबाय निजिनि सायाव दिपेन्ड खालामो आरो बै लामा मोजाङाव थांनाया जाबाय निजिनि भाग्यबो आरो लोगोसे नोंथांनि मोजां डिसिसनबो आरो बै मोजां डिसिसनानो जोंनि लाइफखौ चेन्ज खालामो जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।